जेनेबा नैबे स्कुलाव बर' बिजोंनिबो फोरोंनाय जायोमोन गोदो खिन्थु दा फोरोंनाय जाला होनना खोनानो मोनदों बेफोर मानि थाखाय जालांखो बे माने जोंनि गार्जेनफोरा दानियाबा खाथियाव इंलिश स्कुल जानायलाय बेहायनो फोरोंनो नाजानायखाय जोंनि बेवहाय खमायलांबाय माने सासे सानै खमाय दा गैथारला आरोबाव जोङो जुदि दा होफिनोब्लाबो फोरोंनायाव प्रस्तुत दङ जोङो मानि थाखाय माने बिजाबबो जों सम मथे मोना बर' बिजाबफोरखौ जों सम मथे मोना आरो बेनोसै आरो गार्जेनफोरा फोरोंनो नागिरा खाथियाव माने आसामिस एम इ जाबाय बेवहाय खाथियाव थांथों एसे गोजान बर' एम इआ एसे गोजान बेयावबो एसे बादों बेबायदि मोननै मोनथाम कारननि थाखायनो आरो खायफाया दावगानो नागिरबाय माने इंलिसाव फोरोंबा जोंनि गथ'फ्रा एसे एडभान्स जागोन बेबायदि साननानैनो माने जोंनि स्कुलाव फोरोङा जाहैबाय दा जोङो माने फोरोंनो मोनाखै आरो दा बर' बिजोंनि गथ'फोरथ' गैथारा दा मोनब्ला जोङो फोरोंगोन स्टुडेन्टफ्रालाय बर'फोर दङ दङ ओमफ्राय ओरैनो मोनबेसेसो स्कुलाव बेबायदि ओरैनो मिक्स मिडियाम जालांजोबखो बर' मिक्स मिडियामा गोदोनिफ्रायनो दंमोन बर'बो फोरोङो माबा असमियाबो फोरोङो दा माने दा आं मालायनिखौ खोन्थाहाला आंनियाव दा गैथ'वा ओरैनो मोनबेसे क्लास्टार दं जेनेबा बिदिनो बर' मिडियामा बे एरियायाव बर' मिडियामा मोननै क्लास्टाराव दङ मोननै मोनथामानो जायो माने सिमुलुगुरियावबो दङ आरो जोंनि राजगड़आवबो दङ राजगड़ एक्सटेनसन 1, 2 ओरैबायदि बेखिनियावनो माने जोंहा एसे जिर' माबायाव माबा लांनाय बायदि गोलैलांनाय बायदि जादों आरो माने दा गासै बेसेबांसो फरायसा दं बेयाव जोंनि बे हारसा बर' मिलायनानै हारसा बर' मिलायनानै जोंनि स्कुलाव दा 40 दा बेयाव बर'फोरा बांसिन ना हारसाफ्रा बांसिन आसामिसफ्रा बांसिन बर'आ एसे खमानो 15 जनसो दङ बर'निया होमबाबो दा बिसोरबो बर' बिजोंजों फरायनाय नंला आरो गासिबो फरायनो मोनाखै आरो बेफोर दंमोन जेब्ला आं बेहाय फैजेनो 2011 मायथाइयाव होमबानि समनिफ्रायनो बेहाय बर' मिडियामनि खुदियाफोर गैखाया बेनि जाहोना जाबाय गामिनि जेसेबां गार्जेनफोर दङ बे गार्जेनफोरा बांसिनानो दा सान्दि माने गुबुन हारिनि बिहामजो लाबोजोबनाय जानायलाय खुदियाफोरखौ माने गावनि न'खराव रायलायनाय सरसा गैया जाहैबाय फारसेथिंजाय सरसा गैयिनि थाखाय दा खुदियाफोरखौ एसे एनै न'खराव फोरोंनो थाखाय गावनि रावजों माने फोरोंनो माने गोब्राब जाना फैबाय जिहेतु बिसोर माने गुबुन हारि आरो गुबुन रावजों रायलायग्रा बेखायनो माने खुदियाफोरखौ दा फरायसालियाव माने मिडियामाव हगारनो माने गोब्राब मोनहैबाय बिसोरो बेनि थाखायनो जोंनि बे फरायसालिफ्रा जोंनि बे ओनसोलनि फरायसालिफ्रा बांसिनानो बिदियावनो माने बर' मिडियामनि खुदियाफोरा माने जोबनानै थांदों गासै बेसेबांसो फरायसालिफोर दंमोन बे सिमुलुगुरि एरियायाव सिमुलुगुरि एरियायाव गासै गं 12 गुदि फरायसालि दं ओमफ्राय गोजौ फरायसालि गंसे दं गेजेर फरायसालि गंथाम दंमोन गंथामनि मादाव गंसेया दा गोदान एसे बावैसो सोसन जानाय बेबो जेनेरेल गुदि फरायसालिजोंसो सरजाब जाबाय सानै एपइन्टमेन्ट मोनदों अथास बिसोर माने बर' मिडियाम फरायनायखामोन खिन्थु दा हारसा फोरोंनांगौ जादों बे 12टा बर' मिडियाम फरायनाय अथास आं माने हारसाखौ लिरनोबो रोङा आरो फरायनोबो रोङा दा माने बायद' गोलैनानै आं माने बर' हारसानि माने लिरनो सोलोंनो गोनां जादों आरो माने फोरोंनो गोनां जादों दा बेयाव गासै 12टा स्कुलाव फरायसालियाव मोनसेबो बर' बिजोंजों फरायनाय गैया नामा बर' बिजोंजों फरायनाय फरायसालि आंनि गामियाव जयपुर गुदि फरायसालि होनना बुङो जयपुर गुदि फरायसालियाव दङ ओमफ्राय 1 नं बिक्रमपुराव दङ 2 नं बिक्रमपुराव दङ बेनि अनगायै बाद बाखिखिनियाव बर' मिडियामाव फरायनाय खुदियाफोर गैया दा बेयाव बर' बिजोंजों फरायनाय गासिबो फोरोंगिरिफ्राबो गासिबो बर' बिजोंनि फरायनाय गोजाखा नामा बर' बिजोंजों फरायजोबनाय नंजोबा जों बेहाय बर' बिजों